योब्ला बे बेसेबां माने गिथाव बाथ्रा गिथाव होननानै बेनिखायनो बुंदों जे दिनै बिगासे बिगानै नङा बा हाजारसे बिघा नङा एसेबां बुरजा बिघा आरो जेरावहाय जोंनि मानसिफ्रा माने खहा जादों डाइरेक्ट खहा जादों दा बेयावहाय खहा जानायाव जोङो खोनानो मोनफैबाय बेयावहाय जे सोरखौबा दासिम ओरैहालागै माने बुजायनो नागिरदों जे फांसे साहा बिफाङाव 2000 होगोन फांसे राबार बिफाङाव 1500 होगोन फांसे गय बिफाङाव 600 होगोन बे वान टाइम पेमेन्ट जागोन खनसेल' होनाय जागोन बे खनसेल' होनायजों बेसे दिन जागोन आरो बहुत माने खुथार बुंनायनि उनाव न'खौ नागारगोन न'नि नसुंगुरिनिफ्राय बारि बागान बे प्रजेक्टनि थाखाय फर प्लान्टेशननि थाखाय बेयाव हगारनाय जागोन थ' मानसियाथ' न'खौल' लुनानै थानो हाया बारि बागान नांगोन आबाद मावनानै जानो नांगोन फिसा फिसौनि इयुननि खोथा दङ बेवहाय गासै खोथाखौबो साननानैसो खामानिखौ मावनांगौ स्पेसियेलि 6 शेड्युल एरिया ट्राइबेल बेल्ट बेवहाय जोंहा जितु गावनि खुंथाय बेबस्था मोनदों बेवहाय फार्स्ट प्रायरिटिया जानांगौ रायजो फार्स्ट प्रायरिटिया जानांगौ जोंनि बे ओनसोलाव थानाय संगठनफोर बायदिसिना हान्जाफोर जायफोरजों रायजो लानानै माने प्रायर कनसेन्ट लानांगौ आनखि इउनाइटेड नेशन्सआवबो बे जोंनि राइट्सआव लिरनाय दङ जे थागिबि फिसाफ्रा ट्राइबेलफ्रा बा इन्डिजिनियासफ्राहाय बिसोरनि एरियायाव जुदि माबा मोनसे मावनो नागिरबा इभेन सोरखाराबा जुदि फिसा मोनसे इनस्टिट्युट गायसननो नागिरदोंब्लाबो बे ओनसोलनि थागिबि फिसाफोरनिफ्राय प्रायर कनसेन्ट लानो सिगाङावनो मिथिहोग्रोनांगौ दा जोंनियाव बेयाव अन्तत बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ खालामनो हायो गासैबो संगठनफोर गासैबो हान्जाफोरा बे ओनसोलनि रायजो राजाखौ लिंनानै जिरायग्रोनो हायोमोन जे बेबायदि मोनसे प्रप'जाल फैदों स्टेटनिफ्राय बा एपिडिसिएलनिफ्राय थ' बिनि नेगेटिभ पजिटिभ बेफोर एफेक्टफोरखौ बुंनानैहाय सावरायना लाग्रोनायमोनब्ला दिनै बे अबस्थाया जानाय नङामोन बेनि थाखाय दुखुनांथाव जादों मोनसे खोथाया जाबाय साख्रिनि खोथा बुंदों बे जोङो मिनिगोनसो ना मा बुंगोन माने बुंथावा दिनै मा ओंथियाव माबा एग्रिमेन्ट जादों नामा जे खामानि स्टार्ट जायोब्ला 18निफ्राय 20,000 साख्रि मोनगोन होननानै मैया आङो CEM बिथां प्रमद बर'नि खुगायाव खोनादों मैया मोनसे आङो ससियेल मिडियाआव नुदों आरो बुंदों जे जेब्ला कमप्लिट जागोन बे प्रजेक्टआ अब्लालायनो माने 8निफ्राय 10,000 सुबुङा पार्मानेन्ट साख्रि मोनगोन नाथाय मा बेसिसाव बुंदों एग्रिमेन्ट जादों नामा जब एग्रिमेन्ट जादों नामा जे बेसेबां होगोन जोङो होननानैहाय दिनैनि दिनावथ' आरो हाजिरा मावनानै माने बे इनस्टिट्युटखौ गायसननाय नङा बा बे इन्डास्ट्रिखौ गायसननाय नङा जे जेराव जोङो 18-20,000 साख्रि मोनगोन आरो इन्टारेस्टिंलि बेखौ जुदि जोङो पाब्लिक डमेनाव नायो नुगोन जे आदानि ग्रुपहा बेबादि प्लान्ट पावार प्रजेक्टनि प्लान्टआ दिनै सारा इन्डियायावहाय अलरेडि 9था दंखायो 9 दंखायो 9 प्लान्टस दङ बेयो 10 नम्बर जागोन जोङो बेयाव खालामनो नागिरदों